माबोरै जायो बेखायनोथ' फिसालाया गिनानै मोनसे बहाय थानो हानाय नङा बैयाव थाहैनांगोन बैयाव दुगैबाय बारियाव दा ओजोंबो जा ओजोंबो जा हैद थाङा होननानै थाबाय दायो माबोरै आयंना खबरा? आंनाथ' थांनोसो अबहाय थांनो? दैसाव दैसालाय अबाव नोंसिनालाय? हारसिङाव हारसिङावसो दैसा बिदि साननाङालै आयं ओमफ्राय थाबायनो हागोन ना हाया दायो आयं? हाया बेसे गोबाव जाखो बेमार जानाया? जाबायहाय ओरैनो ख्रु ख्रु जालाय मालायनो जि गोबाव जाखाबाय गोबाव जाबायना थाबायनो हायाना? नै लोगोफोर दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आं दायो दंफैयो नै गगामुग मिंमां हालामनि सिङाव थानाय अबायपुर गामियाव बेयाव जोंहा मोनसे समनि एनडिएफबिनि गोख्रों माने हारि सिबियारि गामियाव ओरैनो मन' होननानै बुङो आरो मन' बसुमतारी बेनिफ्राय आफादाव खौरां होननानै बुङोमोननो बे माने 2005 सननि 2005 मायथाइयाव बिथाङा बे माने एनडिएफबियाव जयेन जादोंमोन ओमफ्राय बिथाङा 2008 मायथाइयाव बिथाङा अल अपारेशनाव उगुरि जायगायावहाय दुखुनांथाव बाथ्रा बिथाङा माने आर्मि मिलिटारिनि गुलि बारुदजों जुजिबाबो हायासै बिथाङा बेयावनो जिउ गारनांगौ जायो बेनिनो जोंहा दिनै बे बिथांनि बिमा बिफा दङ बिथांमोनखौ एसे आं खोन्थालांनोसै आरो बिथाङा मोनसे समनि जोंनि मिंमां हालामनि बिथाङा गोख्रों माने गेलेनायानो जा मुथथे सोब बिथिङावनो आरो बिथाङा जोबोद आखा फाखामोन बिनिनो माखासे न'नि थासारि आरो दायो माबायदि अबस्थायाव दङ बिथांनि माखासे बिमा बिफाया दायो माने खोनानो मोन्दों दायो माने देहायारि माने अबस्था गाज्रि बेफोरबायदि होननानै बुंदों बेनिखायनो जों माने दसे एसे फैबाय बेखौनो एसे खोन्थालांनो होननानै जोङो भिडिअ बानायबाय आरो दायो अलरेडि जों मोनफैबाय नै न'आ आंनि उनाव नुदोंना माने न'नि माखासे थासारि अबस्थाया गाज्रि दायो माने बिथांमोननिखिजाय दैयाबो फैबाय ओमफ्राय मा जाहैबाय माने दायो मोनसे जायगायाव बिथांमोनहा ओरैनो बिथाखौ लानानै दोनदों होनदों आरो ओमफ्राय बिदा सासे दंबायो बेखौबो एसे आं खोन्थालांसै दायो आं नै अलरेडि न'आव आं मोनफैखाबाय दायो आं न' फारसे थांसै आरो खोन्थालांसै नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय बिथांनि बिमा बिफाजों आं एसे रायज्लायनोसै ओमफ्राय माखासे बिदिनो सोंनाय फिन्नाय एसे रायज्लायगोन बिथांमोनहा दायो माबायदि अबस्थायाव दङ आंबो माने बिराद माने गोबावथार जाबाय आं बिसोर गामियाव फैया दिनै बिराद गोबावनि उनाव आं फैबाय ओमफ्राय आं ओरैजाय खोन्थालांसै दायो थौदो लोगोफोर बिदिबा नोंथांमोना आंजों थांफाबाय थादोलाय नै आं हाबबाय दायो नै न'आ बेनो आरो न'आ नै ओमफ्राय जायगाफोरखौ एसे खोन्थालांसै आं फार्स्ट टाइम आयौ माथो दै जाजोब्बायलै माथो दै गोजा आयौ नै दैसो बारनांगौ नै ओरैजाय फैया मा खालामदा बिथांनि माबाया ओइयाव दं नै गोसोखां खाम्फाया दै जाजोब्बायलै माथो दै जाजोब्बायना ओरैजाय नै बेनोमोन जोंना आयं बोराया आयं सिनायदोंना आंखौ सिनायला ना आयंआ ओरैनो खै बोसोरसो जाखोब्रा बैसोआ माबा जाबाय आं बैसोरा 80 बैसो जाबायलै 80 बैसो आयौ आयंना गोदो जोनोम जायगाया अबावमोनलै बिजिनि बेसेबांसो सनाव फैनाय गोसोआव दंना गोसोआव सनखौथ' गोदो लाखायामोन जायखिजाया राइटनि उनाव फैदों आरो राइट माने मा बुस्थुब्रा बांगालफोरनि राइट बे जितिया 50 सननि उनाव फैदों 50 सननि उनाव ना ओमफ्राय दायो आयंमोनहा सोर दंबायो न'आव दंनाया फिसाला दं सासे ओमफ्राय फिसौजो नोंना माबाया दंना गैला हम मिनिस्टाराबो दङ हम मिनिस्टारा मा खालामदों र' सिङावलाय मिथिनो हायालै बेबो बेमार जादों ना ओमफ्राय आयंमोननावहाय मोनसे समावहाय जे सासे फिसाला दंमोन बे मामोन नैथिना थामथिमोन
फिसालामोन आरो Itu. नैथि फिसाला ओमफ्राय बेयो नोंना थ' फिसाला नैथि फिसालायाथ' मोनसे समावहाय जोंहा एनडिपि होननाय मोनसे आफाद दं नङा होमबा बेवहाय बेसेबांसो सनावहाय माबा जादोंमोन एन्ट्रि जादोंमोन Ini. 40 माबा 40 ना जादों खोमा. बेनिफ्राय दायो Itu जानाया. औ 40. ना ओमफ्राय दायो ओरैनो बे आफादनि माखासे लिडारफ्रा दायो माबोरै खौरां लागोन ना लाया बायदि आयंमोनखौहाय जोंथ' बहाय थानायाबो गद गैया नालाय औ मिथिया आरो औ नै बावाखै फैनो बोसोर आगन बोसोर फैदों बोसोरसे होमबा अबा थायोमोन टेकेजों थांदोंमोन जोङो औ ओमफ्राय दा थांबाय थांनानै खामानि दामानि मावनानै बेमार जागारबायना औ पेरालाइसिस नामा औ बेमार जानानै हाला सलायनो औ दा फिसाला सासे दं नालाय जों फैफिननांगौ औ हजोंखौ गारबोनांबाय हाखौ औ जायगाखौ जायगाखौहाय बिदि आरो ओमफ्राय दायोथ' हनै जायगाफ्राथ' नुबाय माने दैयानो हनै खाथिथार फैबाय दैज्लांफ्राव माबायदि जायो जायगाफ्रा दैज्लांखौनो नुवाखै आं माबोरै जायो बेखायनोथ' फिसालाया गिनानै नोंसोर बहाय थानो हानाय नङा बैयाव थाहैनांगोन बैयाव दुगैबाय औ बारियाव औ दा ओजोंबो जा ओजोंबो जा ओइ थाङा होननानै थाबाय औ दैज्लांआव ओरैनो बेसेबांसो दै जायो बेयावहाय लोमजोबो ना होमबाथ' नोंसोर बेयावथ' थानो हानाय नङा ना बोराय बुरै सानैजोंहाय हानाय नङाबा दा ओजोंबो जायगा गैया बबाव थाहैनो न' लुदोंमोन न'आवबो जाथ्राब्ला हास्लाबला रायलायगोन दायो आरोबाव एसे आरो माजों आयंबुरजों एसे रायलायनि आङो आयंबुरियाव थाखोथाय आयंबुरिजों नै फैदो फंबाय आयंबुरि नमस्कार सिनायाखैना आयंबुरिया जोंखौ सिनायदोंना दायो माबोरै आयंना खबरा आंनाथ' थांनोसो बबेहाय थांनो देसाव देसालाय बुंनोसै नालाय हारसिङाव हासिङावसो देसा बिदि साननाङालै आयं बेनिफ्राय नोंसोरो दायो डाक्टार सेक्टारनाव थाङाखै डाक्टारनाव थाङाखै ओमफ्राय थाबायनो हागोन ना हाया दायो आयं हाया बेसे गोबाव जाखो बेमार जानाया जाबायहाय ओरैनो फ्रु जालाय औ मालायनो औ गोबाव जाखाबाय गोबाव जाबायना थाबायनो हायाना ओरैनो ओमफ्राय नोंनि बे फिसाला उन्दैया जेला माबा जादोंमोन बे समाव माबायदिमोन आयंनि अबस्थाया बे समाव मोजांमोन आरो औ ओमफ्राय बे फिसालाया जेला माने पुलिस मिलिटारिनि भारतआव थैनायनिफ्राय बेसे गोबावसोनि उननिफ्राय बेबायदियाव बिराद गोबाव रायजो मोनजादों आरो रायजो मोनजादों ना दायो ओमफ्राय साबेसे फिसाला दंमोन होनदों आयंआ गैया बेल' सासेल'सै सासे नाम मा नाम फिसाला पुर्न ना नैबेनो जाबाय जा बिदाया बिदाजों एसे रायलायनोसै आङो आदा खुलुमबाय खुलुमबाय आदा खुलुमबाय ना आदायाथ' फंबाय सासे दङ नङा होमबा बेथ' गैला अलरेडि ओरैनो बे बेसेबांसो सनाव बिदि जानायमोन गोसोआव दंना फंबाया बावलायलांबाय ना ओमफ्राय ओरैनो दायो माखासे संगठन बा माखासे बिथांमोननि टीमनि जिहेथुनाखि बिथाङा मोनसे समाव जे बे मोनसे आफादाव हाबदोंमोन बिथांमोननि दा माखासे थालांनाय लोगोफोरा बा बिथांमोननि लिडारफ्रा माने माखासे दायो खबर लाफैना लाफैया न'नि जेनेबा आयंमोनहा माबायदि दङ बा आयंबुरिना माबायदि दङ लाफैयाखै आरो लाफैनाया लाथायाखै औ बिदि आरोना जेनेबा ओमफ्राय जेलासिम आफादफ्राव थायोमोन बै समफ्राव माबायदिफोर जेनेबा थांलाय फैलायफ्रा माबायदि जायोमोन थांलाय फैनाया आवगोलो थांलाय फैलाय जायोमोन आरो दा गैला ओमफ्राय माने बिदिनो सरकारफोरनिफ्राय माबाफोर अनुदानफोर मोनग्रा मोननाय जायाखै मोनबाय मोननायालाय मोनदों ओमफ्राय दायो माखासे लोगोफ्रा माने लिडारफ्रा जेबो माने बेफोरबायदि खबर लाफैनाय गैयाना आयंमोन लाफाय बिदि गैथारा ओमफ्राय दायो आयंमोना लोमजानाया बेसेबांसो गोबाव जाखो एसे माबासो जाबाय 4 माससो जाबाय आरो बेयाव फैनानै बिदि आरो जोबोद दुखुनांथाव दाथ' आयंबुरियाथ' सिखारनो हाया आयंबुरियावथ' नै बारा जाला
माने दायथ'आ दा नोंनि सायावसो जाजोबबाय नङा होमबा थाबाय माखासे जायगानि परिबेकफोरखौ नायदो नै माबायदि माने गोबाव सम दोंब्लाबो माने दिनै मोनसे खामानि लाखाना फैबाय आरोना एगुलिटि हेल' लोगोफोर आङो नोंथांमोननो माखासे रायलायनानैबो खोन्थाबाय आरो बिथांनि बिमा जोनोमगिरि बिमा आरो जोनोमगिरि बिफा बिथांमोनजोंबो एसे आं रायलायनानै खोन्थाबाय नोंथांमोना निस्सय नुबाय जानांगौ बिथांनि बिमाया दायो माने देहायारि माने बिराद माने कन्डिसना गाज्रि आरो दानि माने जाबायदि रायलायदों बिथांनि रायलायनायाव नोंथांमोना नुबाय जानांगौ मेगनाव मोदै गनानै एसेबाबो माने जोंनि सिगाङाव फोरमायदों आरो माने दायो बे बुंदों माने बिथाङा माने देशआव थांनायनि बाथ्रा बुंदों आरो ओरैबायदि दुखुआव बुंदों माने आंबो गोसोआव माने खोनानानै बा नुनानै आंबो गोसोआव ओरैबायदि मोनदों मानो होनना बुङोबा बे बुंदों माने देशखौ माने बे बेलेग देशखौसो बुंदों आरो माने बिथाङा माने थानो गोसो गैला जाहैबाय माने फिजिकेलि आरो ओरैबायदि खस्थ' मोनबाय जानांगौ बिथाङा बिनिखायनो माने बिथाङा माने देशआव थांनो होनना बुंबाय आरो आं नोंथांमोननो जाखिनि हायो आरो बिथांमोननि थासारि नै आंनि उनाव दंना बेखौ आं खोन्थाबाय बिथांमोननि थासारि अबस्थाया दायो बर्थमानसिम मोजां नङा आरो बिथांनि सासे बिदा थालांबाय आरो बे माने रुंसारि जोंहा मन' बसुमतारिनि बिदा सासे दं ओमफ्राय दायो बिफा दङ ओमफ्राय बिमा दङ ओमफ्राय बिदानि फिसाला फिसाजो दं आरो उन्दै उन्दैसो दा बिथांमोनहा जयै दङ ओमफ्राय दा बिथांमोननि नायदो नोंथांमोनहा बिथांमोननि न'खरनि माखासे थासारिनि ओरै सेराव दै दं बे दैनिफ्राय माने ओरै खाथियाव नै नुबायना ओमफ्राय ओरैजाय बिथांनि मा होनो बेखौहाय गोसोखां खाम्फाखौ बेयाव बानायना दोन्दोंमोन आरो ओमफ्राय दैनिबो उपद्रुत बिथांमोनहा ओमफ्राय दायो नै थासारिनि अबस्थायाबो एकदमबारे जोबोद गाज्रि आरो बे दैनि थाखाय बिथांमोना थानो हायैनि थाखाय माने मोनसे जायगायावहाय बिथा बानायनानै अलरेडि न'खौ बानायबाय होनना बुंदों दायो माने थांथ'नाय जायाखै आरो थांगोनसो होनना बुंदों जुदि हायोबा दाहाय बेखौबो एसे खोन्थाहैनोसै जोङो ओरैनो साहा फुदुंनो होनना बुंदों बे साहा लोंनायखौबो एसे खोन्थानोसै आङो दायो ओमफ्राय बाजै खोमा बे आन्दासाव आं बाजैखौबो सिनाया बेनो ना बाजैया आं नुफेरनायखौबो जायाखैमोन आङो दायो अलरेडि बाजैखौबो खोन्थासिगोन आरो बेनो जाहैबाय जोंना बाजैया बाजै जायगाफ्रा जाथारलालै नोंसिना दैबाना ना दैया नोंसोर गामिखौसो होखारनो मोनबाय ना होमबा जारला बै समाव दै दं बे समाव बेबायदि दै फैयोना फैयामोनलै आयं बे समाव फैयामोन ना बेसेबांसो गोबाव जाखो बे दैया बेजों फैनाया बोसोरनै बोसोरथाम ना बैथिं सानजा थांनो हायैनिफ्रायनो ओरै फैबाय गोदो होनबाथ' बैफ्रावथ' जों उन्दै उन्दैयाव नुनायावथ' बैफ्राव बिराद मोजां माइसो जायोमोन ना बिराद माइ जायो दाथ' माने गैला नङा होमबा दैयाबो उपद्रुत देग्लाय मा जायो देग्लाय ना आंबो गोसोआव दं सौग्लि लानायखौ दाबो माने ओरैबायदि सौग्लि लाथारदों बै समावहाय फिसाला थैखांनानै बिदि आरो माने फिसालायाथ' सानैल'मोन नालाय ओमफ्राय फिसाला उन्दैमोन नालाय बियो बांसिन अननाय दंमोन आरो बेनाव ओमफ्राय अननाय दं नालाय बेखौ बांसिन अनोमोन आंबो मिथिगौ आंबो फैबाय थानाय नालाय आंनि लोगो नालाय आंबो मिथिगौ बेखौ ओंखायनो माने बांसिन दुखु मोनदों आरो आं लोगोबो बिनि दिनाव बिथाङा थैनानै थांबाय दा दुखु गोनां बांसिन माने दुखु गोनां माने साननो लागा बिसोर बिथांमोनाथ' हारिनि मुङाव मुंख्लं जालांबाय नङा होमबा आं बार बुंबाय थानाय जागोन माने हारिनि नामावसो थैलांदों बिथांमोना नङा होमबा हारिनि नामावसो मुंख्लं जालांदों दा जोंनि जिथुनाखि नैबे दा थानायनि परिस्थिति जों जि बुस्थुखौ जों गनायनानै लाबाय नङा होमबा बेयावनो जों थाथ'नोसै होननानै जोंनि दैदेनगिरिफ्रा जाय बुस्थुखौ दिनैनि दिनाव गनायनानै लाबाय नङा होमबा बुंनो थाङोबा बिखेरायाव लोगोसे नङा होमबा जोंथ' हजोंनिखौ बुंला दा बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा मानो दिनैसिम नैबे बिथांनि खाम्फायाव नङा होमबा खाम्फायाव मानो दिनैसिम बिबार बारसे बारफैयाखै मुंख्लं हिसाबै मानो गोसोखाङाखै आरो गिदिर गिदिर माने ओरैनोल' गावजों गाव माने मासिनि थाखाय सेलायलायबाथ' जाया बेबायदि गोबां बर' न'खरफोर दं बेल' नङा दंबावो ओरैजाय जोंनि गंगारफ्रावबाबो माने आं ओरैनो मैया खबर लादोंमोन बेखौ माने 8-9 जनसो दङ आरो बिथांमोननि न'खरफ्राबो माबायदि अबस्था दं नै आयंनियावनो दा गिबि फैदों जोङो आयंनि न'खरानो बेबायदि अबस्था जानानै दं दुखुजोंनो सोरबा बायदियाथ' सासेल'फोरबो जानो हागौ नङा होमबा बिसोरथ' सानै हिसाबै दा बिदा गेदेर दङसो नायनो हायो नायबायबो जुदि बायसान्स बिदि बिदा गेदेरा गैयामोनब्ला बिसोरनि हालोदा मा जागौमोन गैलामोन ना दा बेबायदि आरो ओंखायनो माने खबर लालायनांगौ आरो ना खबर लानांगौ मोनना नङा एसे एनै मोनदों आरो मोननायालाय थेवबो माने लिडारफोरनि मोखां नुवाबा एसेबाबो माने जिथुनिखि गोसोनिफ्राय मन'बल माने मा नङा होमबा बे बुस्थुखौ माने एसेबाबो फैसिनो आरोना
बेनिखायनो माने आयंआ माने दिनैसिम रावबो खबर लायाखै नालाय रावबो दिनैसिम माने जेबो खौरां लायाखै माने बांसिन दुखु मोननाय मोन्दों आरो ना गोदोथ' बहुद मोजांमोन जायगायाबो मोजांमोन फारसेथिं आयंमोनाबो बहुद थाजामोनबो ओमफ्राय बहुद माने मोजांसिन आरो ना परिबेसाबो मोजांमोन न'खरनिफ्राबो जै दिननिफ्राय माने बिथाङा माने मुंख्लं जालांदों बै दिननिफ्राय माने बिराद गेग्रेबलांदों आरो ना आयंमोनाबो ओमफ्राय न'खरनि अबस्थायाबो माने गाज्रि जालांदों आरो ना नोंथांजों बाजैया नै जोंनि थाखाय आराम साहा बानायबाय बाजैया अबेनिमोनलै बाजै नोंना न'आ बगेन'दिनिसो आयौ नोंहाबो होमबा बेयावसो बिरबोदों ना बगेन'दिनिफ्राय बिरबोबाय आयौ बेसेबां सनाव हाबा जाफैखो बाजैया बेयाव सनफोरखौ लिरनानै दोनलायलांनानै बावबायना बे 2000 बे माबायावनो बे फंबाय थैनाय समावनो होमबा 8 सनावनो 2008 सनावनो दा बाजैना फिसाला साबेसे फिसाजो फिसाला सानै फिसा सासे सोर सासे गिदिरसिन फिसालाना फिसाजोआ फिसालाया दा बेसे क्लासाव मोनखो बिदाव मोनबाय दा होमबाथ' नोंबोथ' बे नोंनि बिबोनांखौ नुदों ना नुफैयाखै नुदों माबायदिमोनलै नोंना बिबोनाङा मोजांमोन ना सख्ल'ख्ल' बख्ल'ख्ल' बिदानिख्रुइसो एसे हेन्डसामसिनमोन बायदि नुदां ना नुनायाव गोसोआव जोंबो एसे उन्दैनो नालाय दङ गुफुर गोजौनो अननायफ्रा माबायदिमोन बै समाव बिबाजै हिसाबै नोंखौहाय मोजां मोना माखासे बेबहार पातिफोरा सम गोसोखाङोना बिदि आरो नङा होमबा मा खालाम साहाखौ लोंसै जोंना बाजैया साहा होबाय नालाय फैबाय आयं थाथ'दो दे आयं दै बिदिनो जों आरो माबाबा समफोर मोनबा आरोबाव फैबावनोसै दे आयं दे आयं दै नायबाय थाखै औ दे जागोन दे थैयागौमानि दे थैया दे आयं थैया दे बेफोरखौ बारा लाबबाय थाना दे आयं दे थाथ'दो दे आयं दे जों थांसै दै एसे माथो खालामनो नङा होमबा उफाय गैया खाफालानो बिदिनोसै थादो दे आयं दै दे नोंसोर थाद'दो होमबा दे बाजैमोना आदामोना हेलौ हाउ आर इउ मा जादोंब्रा नोंलाय जानाय खिथाबाय मा जादोंलै नोङो मेथाइ जादों ना माब्रा मा नाम नोंना खोन्थालाय मा नाम नोंना गोग्गोम मा थाखोआव फरायोलै नोङो थाखोबायाव अबे स्कुलाव फरायो अबे स्कुलाव गामिनि स्कुलाव आयौ मोजां फरायलै दै दे मा दै आदा दै बाय बाय हेल' लोगोफोर आङो नोंथांमोननो हानायमानिखौ खोन्थाबाय बिथांमोननि न'खरनि अबस्था आरो बिथांमोननि बिमानि आरो बिफानि जाखिनिखि माने देहायारि अबस्था बिथांमोनखौबो आङो मोजाङै नोंथांमोननो रायलायनानैबो आरो मानानैबो रायलायनानैबो आरो मोजाङैनो खोन्थाबाय बैनो नुदोंना आंनि उनाव थानायानो बिथांमोननि न'आ लोगोफोर भिडिअखौ आं बारा गोबाव खालामला नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंबा अननानै हाजारसे शेयार खालामना हो जाहाथे बयबो माने मिथियो आरो बयबो माने नुनानै मोनो आरो सोरबाफ्रा जुदि अनसायनो गोसो दंब्ला बिथांमोनखौहाय आंनि चेनेलनि थ्रुयैहाय फैनानै नायफैनो हागोन बा बिथांमोनखौ अनसायनो हागोन आरो आङो भिडिअखौ बारा गोबाव खालामला नोंथांमोनहा भिडिअखौ हाजासे शेयार खालामना हो आरो जाय बिथांमोनहा दिनैसिम आंनि चेनेलखौ नायनानै माने साबसक्राइब खालामाखै बिथांमोनखौबो आं खावलायबाय साबसक्राइब खालामना होदो आं बिदिनो इयुनाव फैबाय थानाय समफ्रावहाय मोजाङै मोजां माने मोजां कन्टेन्ट लाबोबाय थानो हाथों आरो मोनसे खावलायबावनाय जाय बिथांमोनहा दिनैसिम आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामाखै बिथांमोनखौबो आं फल' खालामनानै होनो थाखाय खावलायबाय आरो जाय बिथांमोनहा आंनि फेसबुक पेजाव अलरेडि आंनि फल'वार बिथांमोनखौबो जेसेबां हायो बे भिडिअखौहाय हाजासे शेयार खालामना हो